थादों आइननि गेजेरजोंब्लाबो दा बिथांखौ हाइकर्टआवहाय केस सोलिबाय थादों हियारिं जेबो जाथ'वाखै ओमफ्राय बिथांखौ बख'नायनि मुङाव जोङो जोंनि जे इन्टारलकिउटर एबि माथुर बिथांखौ लोगो हमनानै ओमफ्राय बिथांनि थ्रुयैहाय जोङो दानि जे मा होनो हम सेक्रेटारि बिथां अमित शाहनि जोङो मोनसे मेम'रेन्डाम हरदों जे सिजफायारखौहाय सरकारनिफ्राय सावरायनो थाखाय जेल सिङावहाय बिथांखौ सावरायनानै सिजफायाराव लाबोनाय जादोंमोन सावरायनो गोजोन सावरायनो थाखाय खिन्थु मा जाहोननि थाखायहाय दिनै बेखौ आरोबाव मोनसे बिसार खालामनायनि गेजेरजों जे लाइफ टाइम होनानै दोनबाय बियो गनायजाथाव जायाखै आरो बिथांखौ बख'नानै बा जेलनिफ्राय रिलिज होनानै जोंनि दानि जे फिस्टक जे सावरायबाय थानाय बेयाव बाहागो लाहोनांगौ होननानैहाय जोंनिफ्राय मोनसे लिरनानै मेम'रेन्डाम होनाय जादों बिथांनो ओमफ्राय बेजों लोगोसे बिथांखौ जोङो 4 जुलाइ 2019 आव बे मेम'रेन्डामखौ होखांनाय जाहैबाय ओमफ्राय सेकेन्ड टाइम जोंनि जि सत्येन्द्र गार्ग जइन्ट सेक्रेटारि हम एफेयार्सनि नर्थ इस्टनि बिथां सत्येन्द्र गार्गनोबो जोङो बिथाङा बिबाय थानायाव बुङो जोङो मोनसे मेम'रेन्डाम जोङो बिथांनोबो बे एखे पइन्टखौनो लानानै बिथांनोबो होनाय जादों जे बिथांखौहाय जेलनिफ्राय बख'नांगौ आरो सावरायनायावहाय बाहागो लाहोनांगौ बिथांजों लोगोसे जायफोर दैदेनगिरि दङ जेलाव ओमफ्राय आरो लोगोसे माखासे केडारफोरबो दङ बिथांमोनखौबो जयैहाय बख'नानै जे जोंनि जे सावरायनाय बेवहाय बाहागो लाहोनांगौ होननानै जोङो बेखौ नाजाबाय थादों आरो दा बेखिनियानो ओमफ्राय बाखि बिनि गेजेरजों जुदि हायाब्ला बिथांमोना जुदि गोसो गैयाब्ला जोङो माबा मोनसे गोख्रों राहा लानायखौहाय जोङो आफादनिफ्राय थांखि सानखांबाय थादों आरो सरकारखौहाय जोङो नारसिननो थाखाय जायखिजाया बेखिनियानो ओमफ्राय बाखि बेखिनि प्रब्लेमनि थाखाय जोङो जेब्लायबो रायजो राजा बिथांमोनाखौ जोङो सापर्ट होबाय थादों आरो दिनैनि जे बे आन्दलन सोलिबाय थादों बेवहाय जोङो जोंनि NDFB-निफ्राय जोङो गोख्रोङैहाय जेब्लायबो सापर्ट होबाय थागोन अरायबो जोङो नोंथांमोनजों दं आरो नोंथांमोनाबो जोंजों थागोन बेखिनिखौ हास्थायबाय जायखिजाया जोङो बेखिनि समावहाय बेयो मोनसे जोंनि मोजां सम जोंनियावहाय माखासे दैदेनगिरिफोर दासान्दि दङ थांनानै दङ मोजां जोंनियाव दैदेनगिरिफोर उजिनानै दङ जोङो बिथांमोनखौ सापर्ट होनांगौ दैदेनगिरि जानाया गोरलै खामानि नङा जायनो मोनो गोसो जायो बेनो दैदेनगिरि जानो हाया दैदेनगिरि जानोब्ला गोबां माखासे सेक्रिफाइस खालामनांगौ जायो बिथांमोना हरखि सान सानो जोंथ' थांगोन रंजा बाजा खालामगोन फुरथि खालामगोन जोंथ' मालाबा आंथ' मालाबा सिनेमाबो नायलायबावोसो खिन्थु बिथांमोना बेबायदि रंजानायबो बेबायदि सुबिदा गैया बिथांमोनाव खिन्थु जोङो बिथांमोननि जे खस्थ' बेखौ सानना हवा जोङो बिथांमोनखौ क्रिटिसाइज खालामो बिथांमोनखौहाय बायदि रोखोम खोथा बुङो खिन्थु नोंथांमोना जुदि बिथांमोननि जायगायाव सानसे साननै जुदि गसंनानै नायोब्ला नोंथांमोनाबो बुजिगोन जे बेसेबां दैदेनगिरि जानाया बेसेबां खस्थ' आरो ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो बेबायदिनो लैहोर फैनानै जोंनि जि आन्दलन जोंनि जि गोबां जोंनि बिदा फंबायफोरा जिउ गारलांबाय बेखौहाय बिनि बेसेनखौहाय जोङो मोनफिननो थाखाय बेखिनि सापर्टखौ नोंथांमोना जेब्लायबो होबाय थागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों NDP-नि जानानै बिथांमोननि आफादनि पाब्लिसिटि एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि एन'खा हादैया फिन दिनैनि बे सुबुं गौमायावबो गावसिनि जे सापर्ट बे सापर्टखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनायनि थाखाय आं बे समाव जुथाइ सोमावसारारि आफादनि जानानै बिथांखौ आरो बिथांमोननि आफादखौ बे समाव साबायखर बावदों सिगाङावनो